जानांगौ बा फरायनाया मानसिया थांनानै थायोबा माने लेखा फराया गियाना माने लेखा फरानि जे गोनांथि बे बयनिबो थाखाय जे गोनांथार आं बेखौ बै समाव सानाखैमोन बै समाव आं सानदोंमोन जे न'खराव माइरं थायोब्लानो माइ थायोब्लानो जथेस्थ मानो होनबा जोंहा जोबोद जानायनि आंखालमोन जोंहा न'आव धोन सम्पतिनि बा माइनि आंखालमोन आं बै समाव सानोमोन माइरं थाब्लानो जायो बेखायनो आङो बै समाव आं फरायनायखौ गोनां सानाखै जेब्ला आङो खेबथाम मेट्रिक होनानै आङो फेल जाबाय 1993-94 आव आङो जेब्ला धालिगावआव लेबार मावबाय जेब्ला 94 आव आङो मालायनि न' माइरं दैबायबाय टाउनशिपआव अब्लानिफ्राय आंनि गोसो गोरबोआव फैदोंमोन आं जेब्ला टाउनशिपआव थाङो अब्ला आं सानदों फरायनाया बेसेबां गोनां बै समाव आं नुहैदों मानसिया फरायनानै मा जायो बेनिखायनो आङो एसे आंनि गोसो गोरबोआव आङो जेब्लाबो सानबोबाय थादोंमोन आं रोङासै आं रोङाब्ला आं मालायखौ जुदि फोरोंलांनो रोङाब्लाबो माबा मोनसे बे फरायनाय बिथिङाव आं माबा मोनसे माने मा बिथिंजों आङो माने इनकारेज होनो हागोन बेखौ सानैनो आङो थांनाय बोसोराव आङो बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो देग्लायबो आं लादों बे लानायनि खारना जाबाय दिनै जेरखम बे हाबाफारि लानायाव गोबां स्कुलनिफ्राय आंनि अनजालि फरायसा फरायसुलिया फैदों आरो बे फरायसा फरायसुलिया आंनि लेंहरनाय लेखायै आं जायखौ हांख्रायनानै लाबोदों बिथांमोनहा गोबां गोरों गोरा फरायनायनि बिथिङाव गोबां गियान होलांनो हागोन फरायनायनि थाखाय नोंथांमोननो बे सार बायदिमोनहा गोबां खोथा बुजायनानै होलांगोन बेखौ निश्चय नोंथांमोनहा लानानै माबा मोनसे लाब जागोन होननानै आं सानो जायनि फलाव आं बे प्रग्रामफोरखौ खुंनाय जादों मानो होनबा आं नोंथांमोननो जि थाइसे थाइनै रां हरगोन बे राङा सासे फरायसानि थाखाय बे सार्भिसिंनो नङा बे मास मोनसेनिबो खराग जाया जाहोनानो जादों दिनै बे असिलायै आङो दिनै बे हाबाफारिखौ खुंनो हादों बे हाबाफारियाव जाय बिबुंथिगिरिफोरा नोंसोरनो जे गियानखौ होगोन बे गियानासो सम्पति आंनि बे दिनैनि बान्था होनाय राङा बे सम्पति नङा आं ओंखायनो खावलायदों दिनैनि जे आलासिमोन आं बिथांमोनखौ हाजासे आंनि आखाइ थाइनैजों खुलुमदों मानो होनबा डक्टर अजित सारखौ आं माब्लाबाबो लोगो मोनाखै डक्टर अजित सारा आंखौ माब्लाबाबो नुफेराखै आंजों सारजों माब्लाबाबो सोमोन्दो गैया किन्तु माजे माजे आङो मबाइलाव ससियेल मिडियायाव सारनि जे एक्टिभिटि बेफोरखौ आं नायनानै बा नुनानै मोजां मोननानै आङो ससियेल मिडियानि जे फेसबुकनिफ्राय आङो सारनि नाम्बारखौ नागिरनानै आं सारखौ कल खालामदों सारा जे आंनि कल खालामनायाव आंखौ सिनायावसे आंनि बे लेंहरनायखौ जे गनायथि होदों बेखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय आरो जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि DEO सार जेब्ला उदालगुरियाव जोंनि चिरांनिफ्राय थांदोंमोन जेब्ला चिराङाव दंमोन अब्लानो सारखौ आंखौबो जोबोद मोजां मोनो जेब्ला उदालगुरियाव थांबाबो आं सारनि फेसबुकफोरखौ नायनानै सार जयगरनि जे दिनै हाबाफारिफोरखौ आं जोबोद मोजां मोनो बे मोजां मोननाय लेखायै सारखौ आं कल खालामदों सारमोनहा जे आंनो सारमोनखौ थांनानै लेंनाङा जासे आंनि मबाइलनि कल खालामनायाव सारमोनहा आंखौ सिनायाब्लाबो जे दिनै नुजाफैदों आं बिनि थाखाय सारमोनखौ माने हाजासे हामबाय होनबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो डक्टर नीलकमणि मेडाम आंजोंनो जेब्लायबो जड़ित UN कलेजाव आं फरायाब्लाबो काजलगाव UN कलेजजों आङो माने हाजासे जड़ित दं होननानैबो आं सानो जेब्ला काजलगाव कलेजाव आङो आंनि जाग्रा मुवाखौ आङो जेब्लाबो साप्लाय होनानै बा माबा मोनसे हाबाफारि जायोबा मेडाममोनखौ लेंहरनानै बा सारमोन मेडाममोनजों जेब्लायबो आङो रायज्लायनानै थाखाय आङो काजलगाव कलेजजों जोबोद माने क्ल'ज होनजायो आरो बे लेखायै मेडामा दिनै गावनि आनजाद थादोंब्लाबो आनजादखौ दोनथ'नानै आंनि लेंहरनायाव जे फैदों बिनि थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो माने खुलुमनाय सिबिनाय बावहरबाय बा साफ्रोमबो आलासिफोरनिसिम आंनि गोसो
दिनै आङो मिजिंथिदों जाय सार मेडाममोनहा जाय बिबुंथि होलांगोन आंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे मोजाङै खोनासंनानै माने गरमखौ बोथोरखौ गोलोमनायखौ नेवसिनानै जाहाथे माने खोनासंनानै জ্ঞানखौ लानानै थाङो बेखिनिखौ खावलायबाय মই আজি এই অনুষ্ঠানত উপস্থিত হোৱা মোৰ মৰমৰ ছাত্ৰ ছাত্ৰী মোৰ ভাইটি ভণ্টিসকললৈ মই অনুৰোধ কৰিছো মোৰ যিটো আজি যি উদ্যোগ মই যিটো আজি এই 6টা স্কুলৰ যিটো মানে টপ 3 হিচাপে যিটো মানে আপোনালোকক মানে সমৰ্থনা কাৰ্যসূচী লৈছো এই কাৰ্যসূচীত মই যিখিনি মানে এৱাৰ্ড দিব সেইখিনি আপোনালোকৰ কাৰণে এইটো চাৰ্ভিচিং নহয় বা মই এইয়াতকে আজি যিবিলাক মই আলোচনীৰ যিটো মানে বক্তব্য যি আলোচনীৰ যিটো মানে ভাষণ সেইটোহে আচল সম্পত্তি এই বক্তব্য এই মানে জ্ঞানটো যাতে সকলো মোৰ ভাইটি ভণ্টিসকলে মনত লৈ পেলাই সদায় এইটো মনত লৈ আগবাঢ়ে এইখিনি কৈ মোৰ যিটো আদৰণি ভাষণ এই আদৰণি ভাষণ মই ইয়াক সমাপ্ত কৰি দিওঁ মই আমি নিয়মিত ধন্যবাদ আৰু বিজাতীয় বহিছি মই অনলাইন চিনাই যাচিনাनै আমি खुलुमनायखौ आरो फिन खेबसे जासिहरनाय जाबावबाय गोजोन्थों। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गोविन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पोकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्री बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गोविन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गोविन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।